Guys, welcome back to my YouTube channel. तो guys, बियो दा shoot जाबाय थादों Insta 360 केमेराजों आरोना ओमफ्राय आंजों लोगोसे दं बिथिं देब ब्लग देब बिराद गोबावनि उनाव आरोना ओमफ्राय yes माने दिनैयो माने एसे शर्ट राइडआव फैदों आरोना जोङो दिपजों आंजों ओमफ्राय बे केमेरानि क्वालिटिखौबो नायनो होननानै ओंखारबोनाय जादों आरोना दिनै फार्स्ट टाइम हाउस दा जोस टाइम मानगोना हाय जोसा हाय तो ओके गाइस तो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना नोंथांमोना भिडिअखौ एसे स्किप खालामा जासे खालामसै माने दिबाबो ब्लग बानायबाय थादों नालाय तो थांसै एबारो एनो बाइकआ जोंना बिराद गोजानावसो दं गाइस माने लामा खाथियाव रायलायबा मोजां खोनाया ना रायलायनायफोरखौ बेखायनो गोजानाव थाफैदोंमोन तो बाइकखौ नोंथांमोननो देखायनो आङो नुहुरदोंना नुहुराखै मिथिला गाइस नोंथांमोना बाट नुहुरनांगौ आरोना गोजाननिफ्रायबाबो नोंथांमोना तो बेखौथ' मिथिखायो नोंथांमोना राइन' दाबा बियो तो जोंनि बाइकआ बिलाय गाइस नुबाय जानांगौ नोंथांमोना Okay, so guys, Dave, we're going to happen today. We're going to happen. Yes. So let's go, guys. Backfire, bro. Masukkan. Masukkan. Gobaवनि उनाव दिनै भैरबखुन्द फैदों आरोना माने गोबाव जाबायमोन ना फैयैया दिपजों आंजोंबो ब्लग बानायनाया गोबाव जालायबायमोन माने बेहाबो दायो क्लास स्टार्ट जाफिनबायना तो बेस्थ' जायो ओमफ्राय आंहाबो नै एग्जाम दङ नभेम्बर 2021 साननि एग्जाम दङ आंहा तो बेखायनो बे एग्जामनि सिगां माने ब्लग बानायनो गोसो जाया आरोना माने फरायनांगौ जाबाय थायो नालाय बेखायनो ब्लग लाबाय थानो हायाखैमोन तो बिराद गोबाव जाबाय नालाय आरो ब्लगबो बानायैया एन्ड केमेराबो सफैबाय तो ब्लग बानायनो होननानै ओंखारबोनाय जादों बागानखौ नायनो हागोन बिथिं मजा सापात बागानखा बिथिं ओमफ्राय एसे आवगायाव आरो माबा दंबावो राबार बागान दंबावो तो गाजा नांदों आरोना एसेल' सापात बागाना अब्लाबो मजा नांखादों ओमफ्राय र' एसे आवगायावनो राबार बागान दङ बेखिनिया राबार बागान गोजा गाइस फुरा राबार बागान गोजा बिथिं गासिबो मजा आरोना गाइस बिथिं एन्ड जों बारस'बोदोंसो नालाय जोङो ओरै थाङाखै गिदिंनानै जों डाइरेक्ट बारस'बोबाय बिफांजों नोंथांमोनानो मजा नुदों हाजोखौ बिथिंजाय नायनो हागोन नोंथांमोना बेबायदि टाइमाव माने हाजोखौ साफा नुहुरो आरोना गाइस नायनो हागोन नोंथांमोना मजा नुखादों मजा गाइस मजा जों दा बेनि गाहायाव थांगासिनो दं गाइस जायखौ भैरबकुन्द होनो अरे आन्दो जाबाय गाइस गय बागाना आन्दो जाबाय बिराद गय गायखादों गाइस बिसिनिथिं बिराद गय अरे रास्ता भी खराब है रे यार बहुत मेन लामायाव फैफिनबाय जों बारस'बोदोंमोन नालाय दायो मेन लामायाव सफैफिनबाय तो बे लामानि जा दंफां बेखौ बिराद बरिया नाङो आरोना ओमफ्राय गाइस आं रायलायनायखौ खोनायाखै मिन्थिया दै मानो होनबा बेहा माइक एक्सट्रा लागाय जाया इनबिल्ट माइकसो ना येस ब्रो ओके ओके लेट्स गो ओके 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 तो भैरबकुन्द गेट भुटान बर्डार दंना माने भुटान बर्डार सिनायनाय भुटान गेट दंना बेसिम थांनो नागिरदों आरोना दिपजों आंजों हासिङाव भुटानावथ' हाबनो मोना बाट गेटसिम थांनो नागिरदों
गेटाव माने फट' मोननैसो क्लिक खालामनो नागिरदों आरोना दिबा लेट्स गो गाइस मानगा बख'ना लादो थांसै माने भुटानथिं थांसै आरोना ओरैजायथ' पार जानो मोनखाया नालाय गाइस गेटसिम फट'शुट लानो Oh my god, that's the beauty guys, that's the beauty. Ooh, that's awesome. This is awesome. So, bene guys. Ini bine na? Bine warda. So guys, bine. Hah? Tengah biar na, foto kan lalu nggak sih jengko. Beleg dina mancurku foto lain nudumna na jengko. Bayar jini mazak deh jengko foto ku. Mana thane nih bawa ke jaga तो क्या करो गाइस अभी दूसरा लोकेशन पे जा रहे हम नज़ारा तो इधर का लाजवाब ही होता है हमेशा रास्ता बहुत खराब है यार रास्ता खराब वेटिंग गावलायनाय ट्रेन जागासिनो गाइस गावलायनाय आर्मिफोरनि हम किधर जाएंगे पता नहीं अच्छा ऑफ रोडिंग रास्ते के साथ हम जा रहे हैं अबे धीरे धीरे ऑफ रोडिंग गाइस ऑफ रोडिंग गया आस्ते गया दाइगो सुना सालागासिनो बाइकखौ लामाया गारि सारमोन बे ससेयाव एन्ड बिथिं नायनो हागोन हाजो गाइस हाजो हेपेन टुडे अरे बाप रे एन्ड बिथिं दै फैगासिनो गाइस पिकनिक जाहां जाबायानो पिकनिक जासिगोन मानसिफ्रा गाइस एन्ड केमेरानि रिजल्युसना मारै जादों बेखौथ' बुंनो हाथ'ला बाट जायगायाथ' लाजोबावखा गाइस बिदि ओमफ्राय बे ससेया सिसि ब्लकनि लामा मोनलायबाय मजा यो तो अरे मैं तो इधर ही जाएगा ऑफ रोडिंग करते हुए जाऊंगा मैं अरे यार जीप ने धुआं खिला दिया मेरे को ओके तो हम इधर जाएंगे छाया गया लो छाया गया कितना सेक्सी लग रहा है ना नज़ारा आप लोग देख सकते हैं ओह माय गॉड दिस इज awesome view guys बाट बे जायगायाव फैबाय थानो बाबाय आरोना जोङो बिथिं थांनो मोननायबा मोजां जागौमोन दा बिथिं थांनो मोना जों जोंनि इन्डियायाव थानांगौ भुटानाव थांनो मोना जारला जाना दं गाइस महा जारला जाना दङ बाट नजारा you know awesome जायगायानो गैयालै गाइस बेहाय जों बाइकखौ दोनथ'बाय बिथिं आंनि बिथिं दिपनि ओमफ्राय बै दै बोहैनायाव दसे थांना फैनोसै नङाबा ससेल' जाथारगोन ना गाइस ब्लगा थ' बेखायनो बै दैया बेसिम थांना फैनोसै ओइलाय दिपा सहैखानानै दङ तो लेट्स गो गाइस अरे रास्ता ही नहीं है रे बाबा इधर से जाएगा इधर से वाओ जों बै बिल्डिं नुनाया बेहाय मोननैसो सिनेमेटिक शट लानो थांसै आरोना बेहाय मोननैसो फट' लाबाय जों दिपजों आंजों थ' बैहाय थांखासै डाइरेक्ट ओमफ्राय ब्लगखौ बारा गोबाव खालामना गाइस फोजोबसै थाबैनो थ' बै बिल्डिं नुदोंना नोंथांमोना बेहाय थांसै आरोना जों दा फिरसै यार बुहुद खाराब बे रास्ता ओमफ्राय बिराद हाद्रि गुफुङो ओरै बाबा अके थ' गाइस गारिखौ बाहाय दोनथ'सै आं सानो बै मोनसे बिल्डिंआवसो होनदों नोंखौ आं बै मोनसे बिल्डिंखौसो नंना स' गाइस बिल्डिंआ चेन्ज जाबाय नैबेसो गाइस बिल्डिंआ नैबे गाखोनो होननांसिगोन दिबा ओमफ्राय गाइसथिं नै जों बैहाय थांखांबाय खेबसे फुरा फान्सार्सफ्रानो जोंना तेजपुरनि अदालगुरिनि जमा राइडारफ्रा बै जाला सानैनाबो साफा हाद्रि जाजोब्बाय ओरैबायदि हाद्रि आरोना गाइस जायगाया ओरैबायदि हाद्रि जाबाय गारिफ्रानो आरो दिपना बांसिन लेटारसिन जानानै दङ आंना एसे दंजाबावोसो थेवबो फुरा हाद्रि जाजोब्बाय आरोना बिदि गारि लेथ्राबाथाय सालायनो बायो आरो ना गाइस ओमफ्राय आंनि जा केमेरानि बेट्स नै Insta360 गाइस Insta360 थ' बिल्डिंआव गाखोनोसै दायो
दसे टाइम हागोन मादि नुदों भिउखौ मजा नुखादों ना गाइस मजा दिलों में तुम अपनी बेताबियां लेके चल रहे हो तो जिंदा हो नजर में ख्वाबों की बिजलियां लेके चल रहे हो तो जिंदा हो हवा के झोंकों के जैसे आजाद रहना सीखो तुम एक दरिया के जैसे लहरों में बह वीडियो को बेखिनियाव फोजोबनाय जाबाय इबनामना जुदि भिडिअखौ नायना मोजां मोनब्ला गाइस प्लिज डु हिट द सब्सक्राइब बटन एन्ड डोन्ट फरगेट टु क्लिक द बेल आइकन एन्ड थाबैनो क'क्राझाराव थांगासिनो दं गाइस डेटफोरखौ जों दिनै एसे रायज्लायनोसै ओमफ्राय लोगो सानैसो दंबावो बेलेग बेलेग जायगानि थ' बिथांमोनजोंबो माने बिथांमोनाबो थांगोन बादि होनदों नालाय थ' बिथांमोनखौ मोजां खबर लानानै जोङो थांथारनोसै गाइस क'क्राझाराव एन्ड क'क्राझार थांनायनि सानसे सिगां नोंथांमोननो फिक्स डेटखौ जों खिन्थागोन आरो ना दे हाय बोलो थांनांगौ yes थांनांगौ क'क्राझार थांनांगौ गाइस that's why stay tuned guys stay tuned and love you all